गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ जिटिभिनि डिआइडि लिटिल मास्टाराव बादायनाय नवजित नार्जारिनि पद होनाया दासिमबो फाइनाल जायाखै आरो बे समाव नोंथांमोननि पदनि गोनांथि जाबावदों। फैगौ सुनिबार हरनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम पद होनो हागोन। अन्नानै बे समाव बयखौबो फिन पद होनो खावलायदों। होखानाय सम बायदियै 9152915246 नाम्बाराव कल खालामना पद होनो हागोन। सिगांनि हरनाय नाम्बारजोंनो एखे नाम्बाराव पद होनो हागोन। एसटि डिमान्डखौ लाना क'क्राझाराव सानथालि फरायसा आफाद आसुनि बानजायनायाव गेदेरथार हारिमुवारि रेलि। रायजो सोरखारा आसामाव थानाय सावथाल हारिखौ साहा जनजाति सुबुंफोरजों रुजुनायखौ लानानै रायजो सोरखारनि बेरेखा सावथाल फरायसा आफादा क'क्राझाराव गोख्रों खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननाय हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारिया जेडि रड जानानै आमगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव थुंगेहैयो। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गोबां सोद्रोमाफोरा जेलाव दङ। बे समाव खौरां मोन्दोंदि जोबथेसालियाव थानाय बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि जोबथा सारनि बिजिरनाया 14 जुनाव जागोन। बेनि जोबथा रायखौ गोजौ बिजिरसालिया होगोन होनना मिथिनो मोन्दों। बेखायनो बर'नि बिर जोहोलावफोरनि गाहाम फिथाइ मोननांगौनि थाखाय बयबो अन्नानै इसोरनाव आरज गाब। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि थागिबि ट्राइबेलफोरनि गोबां इस्युफोरखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघनि बानजायनायाव दिनै गुवाहाटी मासख'वानि आसाम कालचारेल ट्रास्टआ जर'खा जथुम्मा खुंदों। बे जथुम्मायावनो जर'खा बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एफसिनि आफादगिरि मानगेदेर मुर्शि दिपेन बर'आ। बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा ट्राइबेलफोरनि गासैबो जेंनाफोरानो नंगुबै आरो बेखौ सुस्रांनांगौआ संबिजिरनि मोन्थायखा होननानै ट्राइबेल जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारखौ नारसिनल' नङा अरायथा सुस्रांनो थाखाय सोरखारखौ जयै बायध'थाबो खालामथारनांगोन होननानै गावनि बेसेनगोनां बिबुंथियाव रोखायै बिबुंथि लाखियो। सिमुलटापु पुलिसआ गंसे गारिजों लोगोसे गोबां बिबांनि गय हमनो हादों। लोगोसे गारि सालायग्राखौ पुलिसआ खाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बेंगल सिमानि सिमुलटापु पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा गय गोरान हमनो हादों। 30 नं राजा लामायाव पुलिसनि स्रोत सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनायाव मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव 10 चका गारिजों लोगोसे हाइजें खोबनानै सिङाव सिखोमानानै लाबोनाय गोबां गयजों लोगोसे सालायग्रा बड' रिडेन खानखौ हमनो हायो पुलिसआ। हमनो हानाय गारि नङा इउपि 44AT9048 आइसार गारियाव लाबोदोंमोन गयखौ। मोनथिनाय बायदिब्ला गयखौ उत्तर प्रदेशनिफ्राय लाबोदोंमोन होननानै पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। देहायारि लोरबांथिया हेंथा जानो हाया गावनि थांखियाव। मेगन खाना जानानैब्लाबो बुहुम जै खालामनो नाजादों बाक्सानि सासे लाइमोना। सहायनाय नाजानाय आरो गोसो बोलो थायोब्ला देहायारि लोरबांथियाबो हेंथा होनो हाया गावनि थांखिसिम सहैनायाव। मेगन खाना जानानैबो बुहुम जै खालामनो नाजादों सासे लाइमोना। बावैसो फोसावजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानानै गोग्गानाय लाबोनो हादों बाक्सानि सासे मेगन खाना फरायसाया। बे फरायसानि मुङा जादों कदानन्द बसनेत। बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय दारागाव गामिनि तुलाराम बसनेत आरो उषा देबि बसनेतनि बे फिसाज्लाया जोनोमनि समनिफ्रायनो मेगन खानामोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। गाबोननि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गाहाम सान जागोन होननानै मिजिंथिनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन 11 जुन 2022 अक्ट'खालि क'क्राझार कमार्स कलेजनि नब्लाङाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय आयदानि सायाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जादों। बे एखे सानावनो बर'नि गुबुन गुबुन आफाद बनसु, बड' राइटार्स एकाडेमि, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, AIBPNLBS, जथायै थागिबि हारिनि जेंना जेंसिखौ लाना क'क्राझार साइन्स कलेज अडिट'रियाम हलाव नेशनेल सेमिनार लानाय जादों। बे सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि मोजां फिथाइ मोनगोन होनना मिजिं खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।